Hello guys, good morning. गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय। लोगोफोर जों दायो न'आव थांनो ओंखारबाय आरोना नै स्टेशनाव दंफैयो। आइमोननाव फैदोंमोन नालाय ओमफ्राय दायोहाय बरपेटा र'डआव थांफिननोसै ट्रेनजोंहाय। स' लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय अन्नानै जोबजासिम नायलांदो आरोना। नैबेनो जाबाय हरिसिंगा स्टेशन ओमफ्राय जोङोहाय दायो न'आव थांनोसै। नायलांबाय थादो लोगोफोर। नै आंनि अनसुलि जोनोमगिरि बिमा। ट्रेन फैबाय ट्रेन। नै ट्रेनाव गाखोबाय जोङो। गावबा गाव बेस्थ'। खर'आव सोलायबावो। Rongya station 어디지? 라라니. 가서? 트레인 없어 당근. Rongya station मोनबाय आरो ट्रेन गाखोबावनांगौ जोंहा मोनसेबाव। खर' दाननानै फिदिंना थांगोनब्रा इयो। जानांला खालि जानायल'। सुनांगौ जनाङा इयाव एखे ज' ओरैनो ज'। थाबाय थिंबाय था बोराय रखम मोसारि। ट्रेन फैबाय ट्रेन गाखोसै। जेनेरेल दाबायानो गैया खोमा ओइला थांबाय मोनसे सिगाङावबो
गाखोलायबाय ट्रेनाव एबारो डाइरेक्ट बरपेटा रड naik Boropecha Road नै लोगोफोर बरपेटा र'डआव मोनफैबाय आरोना जोङो ओमफ्राय ओंखारबाय ट्रेननिफ्राय ओमफ्राय दायोहाय आरो अट' हमबावनांगो अट' हमनानैसो थांबावनांगो आरोना न'सिम ओमफ्राय नै मालगारिया नांथालायबाय लायो जों ओरै बारलांगोन आरोना बैथिंहाय मालगारिया थांग्रोथोंसै स' लोगोफोर मोनहैसिगोन न'आवहाय मोनहैहांसैयानो न'आव What? Mana mesti aku? Mana mesti aku? Tahu mesti aku? Tahu